दिनै 30 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दिनै एबा 30 जुलाइनिफ्राय नैथि खेबनि थाखाय क'क्राझाराव दुरान्ड कापनि टुर्नामेन्टआ खुंजागोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव दिनैनिफ्राय जानो गोनां 133थि खेबनि दुरान्ड कापनि जोलुर टुर्नामेन्टनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ मैया बेलासिनि 7 रिंगायाव क'क्राझार साइ फिफा स्टान्डार्ड जोलुर फोथारखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनै बेलासिनि 4 रिंगानिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जोलुर बादायलायनाया खुंफुंनाय जागोन। बेखेवनाय फोरबोआ बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जागोन। बेखेवनाय फोरबोआव हारिमुआरि आरो दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर खुंनाय जागोन। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो हादोरनि रौनिया हान्जानि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नुजाथिगोन। मिज'रामनि गेलेमु मन्थ्रि लालंकिंलबा हामार आरो भुटाननि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर दासो ल'टे सेरिंआ गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथियो दि दिनै जानो गोनां जोलुर बादायलायनायनि किक अफआ 3 रिंगानिफ्रायमोन, नाथाय बोथोरखौ नायनानै किक अफखौ 1 घन्टासो फावसायनानै 4 रिंगानिफ्राय खालामनाय जादों। नाथाय बेखेवनाय फोरबोआ बेलासिनि 2 रिंगा 45 मिनिटनिफ्रायनो जागोन। आरो बिथाङा फोरमायबावो दि नैथि खेबनि थाखाय क'क्राझाराव बे जोलुर बादायलायनायखौ खुंनो मोननायखाय बिथाङा जोबोर गोजोननाय मोन्दों होनना। आरो बे जोलुर टुर्नामेन्टआ देग्लाय क्वार्टार फाइनालसिम क'क्राझारावनो जागोन होन्नाबो मिथिहोयो। आरो देग्लाय गिबियावनो बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट एफसिजों मोगामोगि जागोन होन्ना मिथिहोयो। जोङो मोनसे मोजां बादायलायनायखौ नुनो मोनगोन होन्नाबो बुङो। आरो बिदिनो गोबां बिबुंथि होनायनि उनाव दिनै जोलुर बादायलायनाया जाहाथे मोजाङै डिसिप्लिनै जाना थाङो बिनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ इसोरनाव आर'ज गाबो। नैथियाव हानि फाट्टा मोनैफोरनो फाट्टा होगोन हाग्रामा महिलारीया। बाक्सा जिल्लानि मुसलपुर खाथिनि अदालबारियाव मैया बिपिएफ दोलोनि मिरु मावफुं आफादनि मोनसे मेल जानानै थाङो। मेलायाव बाहागो लाखांनायनि उनाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारीया खौरां बिजोंनि सिगाङाव माखासे गोनां बिबुंथिफोर होयो। हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि 2025 मायथाइनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ सोरखार दानायाव 100% रोखा। बेनि अनगायैबो सोरखार दाखांनायनि उनाव गिबि खामानिया जाबाय जायफोरा थांनाय बिसायख'थियाव समिखिरा लानाय बायदि हानि फाट्टा मोनाखै बिसोरनो हा फाट्टा होनाय। गुबुन फारसे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव सिडाली बिधान सभा बियाबाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो गेलेगोन। बिपिएफनि गाहाय महिलारी बिथाङा UPPL दोलोखौ सोंखारिनानै बुङो दि थांनाय ल'कसभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ देरहादोंमोनब्लाबो बिसोरनि दैदेनगिरि मावथिफोरा रंजानायनि फोरबो फालिनो साहस खालामनो हायाखै, मानोना बेयो बिसोरनि गुबै देरहानाय नङा। खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथियाव हाग्रामा महिलारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो बुङो दि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि जानानै मानो बिजेपिनि एबा कंग्रेसनि बाथ्रा बुङो। थामथियाव दिल्ली नोगोर निगमआ दिल्लीयाव गं-3 कचिं सेन्टारफोरखौ बन्द' खालामबाय। सनिबाराव दिल्लीनि गोजाम राजेन्द्र नगराव जानाय जाथायनि उनाव दिल्ली नोगोर निगमआ बे थिरांथाखौ लादों। बे जाथायाव 2 फरायसुलि आरो 1 फरायसुलाया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। गोबां अखा हानायनि जाहोनाव कचिं सेन्टारनि बेसमेन्टआव दै लोमनायाव मोब्लिबजों बोगथाबजाना थैदोंमोन। कचिं सेन्टारफोरखौ नेमफोरखौ सिफायनानै लुनायनि थाखाय ओनसोलखौ सिल खालामनाय जादों। दिल्लीनि मेयर डा शेली अबेयरआ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोयो दि फरायसाफोरनि थैनायनि दुखुनांथाव जाथायनि उनाव दिल्ली नोगोर निगमआ राजेन्द्र नगरनि बेसमेन्टआव नेमफोरखौ सिफायनाय गासैबो कचिं सेन्टारफोरखौ सिल खालामनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय। दिल्ली नोगोर निगमआ बैफोर कचिं सेन्टारफोरनो नटिस हरनानै फोसाव बिलाइफोरनि फिन होनो बिथोन होदों। सिल खालामजानाय कचिं सेन्टारफोराव IAS गुरुकुल, सहल एकाडेमी, प्लुटस एकाडेमी, साइ ट्रेनिं, IAS सेतु, टपर्स एकाडेमी, दैनिक समाचार, सिभिल्स डेली, IAS, केरियार पावार, 99 नट्स, बिद्या गुरु, गाइडेन्स IAS आरो AG4 IAS। ब्रैथियाव समबार सानखालि बजालिनि जालिखाथायाव STRFनि हानजाया कलदिया दैमानिफ्राय सासे सेंग्रानि गोथै सह'खौ बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथायाव सेंग्राया गावनि बले बम सिबियारिफोरजों लोगोसे सनिबारनि मोनायाव खालिबारलेल थानाव थांदोंमोन आरो धोरोमारि थावनियाव थांनायनि उनाव सेंग्राया गावनि लोगोजों लोगोसे फुजा होनो थाखाय दै लादोंमोन आरो कालिया दैमायाव सिबिनो थाखाय दुगैदोंमोन। सेंग्राया रबिबारनि मोनानिफ्रायनो दैमायाव गोमानानै दंमोन। दुखुनांथाव सेंग्राखौ नलबारि जिल्ला दानाकुसिनि 25 बोसोर बैसोनि सौरभ भगवती होनना मिथिनो मोनो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे बोसोरफोराव लाइमोनफोरा बल बम मुंनि बे धोरोमारि
हारिमुनि फारसे गोसो बोनो हादों। बिसोरनि बांसिनानो माइकखौ गोबारै दामनानै मोसानानै बे धोरोमखौ फालियो। बे जाथायनि उनाव ओनसोलाव दुखुनि परिस्थिति सोमजिदों। बाथियाव समबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों। बिथाङा बुङो दि दानिफ्राय मोनफ्रोमबो सोरखारि हाबाफारियाव मैगं-थाइगंआरि आरो सात्विक आदारखौल' जाहोनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया एक्स ससियेल मिडियानि गेजेरजों पस्ट होनानै फोरमायोदि जोंनि सोरखार भिआइपि हारिमुखौ फोजोबगोन। जों गिबि मन्थ्रिनि रैखाथि खान्थिजों सोमोन्दो थानाय गारिफोर आरो बेरिकेडफोरखौ खमायगासिनो दं। दानिफ्राय मोनफ्रोमबो सोरखारि हाबाफारिफोराव मैगं-थाइगंआरि आरो सात्विक आदारखौल' जाहोनाय जागोन। बे बिथिङाव फोसावनाय फोसावथायाव बेखौ रोखा खालामनाय जादों दि बे नेमआ रायजोनि आलासिफोरनि थाखाय बाहायजानाय नङा। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।